Alfred. Oh. Black Cobra ya खामानि होमारदों ना? मा होनबावनांगौ? औ होनदों. 100%. नों बाहायफेरबाय नामा? बाहायबाय मेल्ला बाहायबाय. ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय नुवाखै सिख्लाफोरखौ? सुम्बु बायदि नुवाखै नै लाजिनानै सोरबा थाखुमाहैबाय. ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय. ब्लेक कब्राखौल' लायाखै जादोंबो आरो लोंबावदोंबो. ब्लेक कब्रा जिन्दाबाद. जिन्दाबाद. थाइलेण्डनि सिख्लाफ्रा खम. बरिया हासार गोनां गोजा थाइलेण्डनि सिख्लाफ्रा. वाटारमेलना बिराद देरो थाइलेण्डआव हासारा बहाना. जोंनाबो ओंखायनो हासारखौ बाहायनांगौ जाहाथे वाटारमेलना गिदिर जानानै गोदै गोथाव जानाय बायदि. Oh my God. खोनाबाय दा हासारखौ मोजाङै